अन्थाइ खनानिफ्राय दै गदों रायजोफोर ना माथो नायसाय मा 그래 같이 가면 봐봐 이거 봐. 정막을 저는 뭐 틀어달라고 아이 소신이니까 녹아라 이거 일반 갈다 강남 누나고 그럼 못 틀라냐 단디세 라마 자크 구수면 바이 숨법을 해볼래 카드 어리 자크 오므라리야 거기에 이래 구수 왜 랑데 가만한 디프라 고래 켜다네 다이렉트 하와상 그 카드 그 하리 그 발로 Kai noi sarapa gangmi beserjina kai na bajani kalbari मोजां दिन बोथोरफोर होबाय नोंनो जोंनोहाय नोंनि गोथां बाथ्राखौ जोंनो होबाय चेलेन्जिं नोंनि बाथ्राखौ जोंनि जिबनाव इन्सपायार खालामनानै होबाय बेनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों प्रभु दिनै आरो जाय व्यक्तिफोरा दिनै फैबाय बे प्रग्रामावहाय बिथांमोननि गेजेरजों जे बे प्रग्रामा सक्सेसफुल जाबाय साफ्रोमबो बे पार्टिसिपेन्ट्सफोरनि थाखाय जोबनानै थाङाखै दिनैसिमबो बिथांमोना कमप्रमाइज जालायाखै गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय गोबां रांखान्थि खहा जाबाय गोबां बिथांमोननि स्ट्राक्चारफोरा नष्ट जाबाय